Hello guys, hello guys. তোমালোকে ফুল কমেন্ট হে দিলাই। Hello, लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालाम। बाला नेटवर्कनि थाखायनो डिसकानेक्ट जानांबायना दानि। एथ' मोजां रायलायबाय थानायाव। नेहा एलेक्स दैमारी कास्टमार ने नेहा एलेक्स दैमारी कास्टमार नाइन नेकी केराला बहा तই बेलेगर नामহে লৈছে মানে नेहा চুট মাৰানি নাই ৰে নাই এনে বহি আছো এইকাৰণে তই ক'ত আছো এতিয়া কি কৰি আছ एलेक्स दैमारी मा जागोन नेटानो दिनैनि दिनाव हेलो सोर सोर दङ लाइक खालाम कमेन्ट खालाम हेलो गाइस कौन है मेरे यूट्यूब अभी एलबी पे तो कृपया लाइक करें वीडियो को और कमेंट करिए तभी पता चलेगा कि मेरे साथ कौन है अभी Chat prepared. Your ticket are not confirmed. Automatically refund process it. Hello. Oh my god. एक्सीडेंट हो गया Seorang istri fैदों आरोना हाय नों हेलो मा खबर आदा गुमै
आदा आरो गुमै हसोबा हाय आदा गुमै होनो आरो जेनेबा आदाबो आरो गुमैबो दङ मोजां होनदों ए ओमफ्राय माथो खालामबाय दं दालाय आदा गुमै आब' बाजै जागोन होनबा आंखौ नोंगो ना हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट गावसिनानै होबा आलाया कमेन्ट दे दं दे मा गामिमोन नोंसोरनिया होनदों जोंनिया गलाघाट डिस्ट्रिक्ट गलाघाट आंहा सिलाय बारुद गियो कमेन्ट गावसिनो नंगौ नामा होमबा लबारजों गावसि लबार बानायनानै ला कमेन्टआव गावसिनो ओमफ्राय मिनिहरबाय आरो नकाम्बि एसजि ब्लग हाय दादा नेमिंगामा मा भाषा मारिके दे हाँ नौकम्बी एसजी ब्लॉग मैं आपकी भाषा को समझ नहीं पाया तो कृपया हिंदी में बोलिए नहीं तो असमीज में बोलिए और मेरे एलबी में आने के लिए दिल से शुक्रिया आपको ओमफ्राय सोराङा मा होनदों बेरायनो आंखौ लाङा जाखो लांगोनब्रा मानो लाङा जानो नोंहा बबेनिमोनलाय खिन्थाहरलाय खनसे सोरां एसटि ओमफ्राय होबाय नकम्बे एसटि मा होनदों नकम्बे एसटि ब्लग मिनि हरबाय आरोना बियो बान'नि सा दादा मा ने दे नकम्बे एसजी ब्लॉग आपकी भाषा को मैं समझ नहीं पा रहा हूँ क्या क्या बोल रहा है शायद मेरे को गाली दे रहा है बानोनिसा दादा नादे मतलब क्या है हा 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 हेलो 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 कौन है कमेंट करी यार कमेंट सोरां एसटि अहानिमोनलाय नों खिन्थाहरलाय खनसे You are together no from सोरां एसटि मिथि एक्ट्रिसनि हाबा जानाय खाथिनिनो हाबा जानाय खाथिनिनो खैराबारि डिस्ट्रिक्ट उदालगुरि मोजाङै दङना गैया सोंदों नोंना एक्ट्रिसा आच्छा नकम्बे एसि ब्लग आच्छा मिथि एक्ट्रिस मोननि गामिनि आरोना खैराबारिनि आच्छा दे नादे where are you from okay अच्छा मैं असम से हूँ I am from Assam and you हेलो गाइस कौन है कमेंट यार ओइ माबे आंनो पान कार्ड एटिएम कार्ड लाइसेन्स कार्ड नङा लब कार्डसो नांगौ नोंनि दखानाव मोनगोन ना
मोनगोन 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 सब मोनजोबगोन होमबाबो गासै दखाननि आं बेलेग दखानावसो दं आरोना जिरायनानै टाइम पास खालामगासिनो दं आरो ओमफ्राय दिनै नेटआ एसे स्ल' खालामदोंलै बिथांनि दखानाव नकम्बा सि ब्लक अ ब्रादार आई एम फ्रॉम जेंजाल अच्छा अच्छा ओके ओके एंड हाउ आर यू ए आंहा नोंनिसो नंदों आंनि नङा दखाननिजों रायलायगोनां रायलायनो नामा दखाननिखौ हेलो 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 आई एम फाइन एंड यू ब्रदर आई एम ऑल्सो फाइन मैं भी एकदम बढ़िया हूँ सोरां एसटि हि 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 नामानि हरबाय ओमफ्राय मा खालामबाय दंब्रा सोरां एसटि बाजै आब' फोरमायहरदो ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामाखै माथो ओमफ्राय आंना दिनै नेटआनो बिराद स्ल' जागासिनो दं बोरैबा डिसकानेक्ट जानो नागिरगासिनो दं दानिसो 18 जन दंमोन नेट डिसकानेक्ट जानानै सेस फुर जाजोब्बाय आरो क्या होगा Nakomba C block support me okay I will support you you can visit my channel and मा होनदों सोरां एसटि गन्थंखौल' नुदों गन्थंखौल' नुदों आंनि गन्थंखौल' नुदों नामा ना माखौ होनदों हेलौ हेलौ सोर सोर दङ कमेन्ट खालामहरलाय लोगोफोर कमेन्ट No, I am not visit your channel. सोरां एसटि बा मालाय इंलिशखौ रोंथार हेल' हेल' सोर सोर दं कमेन्ट खालाम कमेन्ट टाइपबो खालामदों मा टाइप खालामदों आङो ना सोरखौ होनखो आं बुङाखैलै बेलेगासो बुंदों टाइप एसे खालामदों सोलोंदां बास थेगौ मा टाइप खालामगासिनो होनदों एसे बायदिसिना मालाय आंनि लाभ लेटारफोर কি খবর हेल' हेल' सोर सोर दं लाइनाव कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट 10,000 buda shilling ko man dide 100 होबो हाँ 100 होबो दारिया लबार फिसाजों खानाला गुमै ओरैसै लबार हरलाय स्पिड पस्टजों हरलाय लबारखौ ओरै खाना लानां Apoy na depende ra tu orang yang kaki ama joy kaki ama सोर सोर दङ लाइनाव माथो रावबो कमेन्टबो खालामथारा साथामल'थारसै नै खारजोबथारबाय खालि खारनायखौल' मिथियो जिपे दे हालेवा mana ya? 1
हेलो सोर सोर दं कमेन्ट खालाम Lidia ma. Giovanna. Io pizza. orang itu baru dengan jual ini tadi itu rakan itu, ini tidak boleh. Anan. Zuzara. Zuzara. आं एसे बिजि सै नामा एडिटिं खालामनिर' आगै सना गुमै सना ओरैसै आदसा नोङो भिडिअ एडिटिं खालामसै आरोना Halo. दे खालामदो ओमफ्राय आंनि एलबि आव फैनायनि थाखाय बुहुद गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरबाय आरोना दे जागोन बाजै आब' Azar toko na, azar toko. ओके सोरां एसटी ओके बाजै आब' बाय बाय Nah, gitu. हेलो सोर दङ Cuma account number. नोकाम्बी एससी ब्लॉग अब चला गया क्या वेयर आर यू Kalau udah dolar. Anu nado ikafun itu sih belum apa cuana. आर यू लिविंग हियर Orang kan dengan teh mana? Ini jual ini tadi itu dolar. Dengan teh mana dulu cuma kalau tadi kan yang sama lain kalau lain hanya dia yang bukan yang nanti tadi lah kan. Sama cuma yang bukan yang. Account itu siapa yang udah number? Nanti nanti cuma kontrak. Cuma terus juga dengan teh bukan ini. Nah. 9,900 लगा दिया. हेलो सोर दङ कमेन्ट खालामलाय कमेन्ट लोगोफोर itu Yuko Bank ना akun nomorku udah sih double 050 계획이 안 나가면 이거 그러다. 오랑만 그래 안 먹어도 되는. Robin আছে নাম বুলাইছে হয় Robin Obung দিও নাম লাইছে Robin Obung না 9,900 ना 또 보여주는 거 तो आई ना दे दिबे देबो बोले নাই ফুতুরি মারি না দিব 이양 हेलो गाइस सर दङ कमेन्ट खालाम 1 2 3 뭐 살아가자 지금 미션이 있어야 돼 말이면 똑같이 가지고 이거 그래 ओए दिले भाई
itu lah Bengal bawa na bawa itu kami kata. Itu Bengal lah. हाँ मैं पावा ना बाबा इधर ऑनलाइन कर दियो बोलिएगा মোবাইল বানা জায়গা টাইমে না পুরনা খান বি থাকে তো পুরনা খান থাকে না ওই ধোড়ে भी जाओ लगे धोड़ दे देना बाबा नहीं রেজেক মল থাকে না তো हम यहाँ पे ada ऐसे ये हम लगा के ना भी देखा चीज़ हाँ Messi siapa nih? एक बार हाँ, ना फोटो है तो कहीं हम लोग हुआ मतलब दूसरे इधर तो और दाम mana jadi dia oh प्लास्टिक लगा भी ऐसे इधर तो Messi प्लास्टिक में ग्लास लगा से तो Messi saya sih buat tadi হ্যাঁ इधर तो लोग इधर तो लोग दाम। मतलब पुन्ना मुद्रा से लोग कोई भी लोग दाम लगा से হ্যাঁ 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 तो भाई तो हेलो अंकल सुमिकिया हेलो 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 ना पाऊनी हो गई है oh दूसरे ना सब लगी ना उठा भी नहीं नहीं ডিমাগোট একবার চাই যাবে কি मोड़े अपनी कौन सा दुकान में जाके पाऊँ ना পুরনা খান বি থাকে না দেখার লগতে पुन्ना देखने बाहर হয় তো অলপ চলপ লৈ কিনে লগাই দিবি এনেকা বুলি। वो इधर सब लोग किसी भी हो जाएंगे किसी तो ना इधर ना बोले তো আজিকালি এনে পেনেল খানটো ভাঙি দিয়ে ठीक है बोले हेलो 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 से दङ लोगोफोर कमेन्ट खालाम माथो रावबो गैला ब्रा बालायलांबायसो आं